थागोन बेबायदि सोरबा लाजिदो माने सिनेमा हलाथ' सोरनिबा बेक्तिगत नङा दा बर' सावथुना एसेबां मोजां मोजां ओंखारदों बे सावथुनफोरखौ नायनो थाखाय आरो कमार्शियेलि बेयो जोबोद इम्पर्टेन्ट आरो जे बिथांमोना फैसा खरस खालामना सावथुन बरनदो बेखौ सोरबाया नायोबासो बिथांमोना रांखौ मोनफिनगोन जोंनिनो मानसिफोर सोरबा बिदा फंबायफोर सिनेमा बानायदों गुबुन मोनसेया जाहैबाय बिथांमोना जि थांखिखौ लानानै सिनेमा बानायदों बै थांखिफ्राव समाज फोसाबनाय समाज सोदांनाय गोबां मेसेजफोर थायो दा बैफोरखौ रायजो राजाफोरनो होनो थाखाय बिथांमोना सिनेमाफोरखौ बानायो दा दिनै बेवहाय सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फाखौ जुदि सोरबा बेवहाय बुफायदोंबा बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया दा बियो माहारिनि थाखायनो माहारि जौगानो थाखाय दिनै जोंनि हारिनि जोंनि रावजों ओंखारनाय सिनेमाफोरखौ नायनो थाखाय अडिट'रियामखौ सोरबा देफायदोंबा बिनिख्रुइ आरो दुखुनांथाव मा थानो थागोन बेबायदि सोरबा लाजिदो माने सिनेमा हलाथ' सोरनिबा बेक्तिगत नङा दा बर' सावथुना एसेबां मोजां मोजां ओंखारदों बे सावथुनफोरखौ नायनो थाखाय आरो कमार्शियेलि बेयो जोबोद इम्पर्टेन्ट आरो जे बिथांमोना फैसा खरस खालामना सावथुन बरनदो बेखौ सोरबाया नायोबासो बिथांमोना रांखौ मोनफिनगोन जोंनिनो मानसिफोर सोरबा बिदा फंबायफोर सिनेमा बानायदों गुबुन मोनसेया जाहैबाय बिथांमोना जि थांखिखौ लानानै सिनेमा बानायदों बै थांखिफ्राव समाज फोसाबनाय समाज सोदांनाय गोबां मेसेजफोर थायो दा बैफोरखौ रायजो राजाफोरनो होनो थाखाय बिथांमोना सिनेमाफोरखौ बानायो दा दिनै बेवहाय सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फाखौ जुदि सोरबा बेवहाय बुफायदोंबा बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया दा बियो माहारिनि थाखायनो माहारि जौगानो थाखाय दिनै जोंनि हारिनि जोंनि रावजों ओंखारनाय सिनेमाफोरखौ नायनो थाखाय अडिट'रियामखौ सोरबा देफायदोंबा बिनिख्रुइ आरो दुखुनांथाव मा थानो थागोन बेबायदि सोरबा लाजिदो माने सिनेमा हलाथ' सोरनिबा बेक्तिगत नङा दा बर' सावथुना एसेबां मोजां मोजां ओंखारदों बे सावथुनफोरखौ नायनो थाखाय आरो कमार्शियेलि बेयो जोबोद इम्पर्टेन्ट आरो जे बिथांमोना फैसा खरस खालामना सावथुन बरनदो बेखौ सोरबाया नायोबासो बिथांमोना रांखौ मोनफिनगोन जोंनिनो मानसिफोर सोरबा बिदा फंबायफोर सिनेमा बानायदों गुबुन मोनसेया जाहैबाय बिथांमोना जि थांखिखौ लानानै सिनेमा बानायदों बै थांखिफ्राव समाज फोसाबनाय समाज सोदांनाय गोबां मेसेजफोर थायो दा बैफोरखौ रायजो राजाफोरनो होनो थाखाय बिथांमोना सिनेमाफोरखौ बानायो दा दिनै बेवहाय सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फाखौ जुदि सोरबा बेवहाय बुफायदोंबा बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया दा बियो माहारिनि थाखायनो माहारि जौगानो थाखाय दिनै जोंनि हारिनि जोंनि रावजों ओंखारनाय सिनेमाफोरखौ नायनो थाखाय अडिट'रियामखौ सोरबा देफायदोंबा बिनिख्रुइ आरो दुखुनांथाव मा थानो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।